अमा बेदर दिनैहाय रबिबारनि 8 तारिख ओमफ्राय जिथुनाखि 99थि एनुवेल कनफारेन्स बेखौहाय आङो दिनैनि सानजौफुनि सेसनखौहाय एसे देखायगोन ओमफ्राय बियो जोंनिनो बादा जाहैबाय नै बियो ओमफ्राय जाहोनाय लोंहोनाय लाहार फाहार जागासिनो दं नै ओरैहाय नै फुरा जागासिनो दं नै गोथाव दे जागासिनो दं ओरैहाय नै बिनानाव बेनुखियाबो जाबाय नै ओइ PhD होनांगौ नैबो PhD होनांगौ मैया एवार्ड मोनजोबदों बिसोरो MA कमप्लिट ओमफ्राय नै बेबो MA कमप्लिट ओमफ्राय नोङो बेबो मोजाङै फरायखादों आं बावहाय MAखौ बेबायदि आरोखि ओमफ्राय गोबाङैनो दंसै इसोरनि अननायाव जोंनि मण्डलियावबो MA पासआ BA पासआबो बिराद गोबां दंसै MA पासआबो रेडि फैजोबबाय सोर सोर फैखो सोरबा सेन्देल नायदों सोरनिबा सेन्देला जबोबायदां नै दासेदहाय होनलायलांबाय नै मानसिफ्रा आं सेन्देल जगुलायबोदों सोरनि नै जाखांबाय औ दे नै आरे ह नै जाखांबाय उजुनि दा बेबायदि आरोखि ओमफ्राय संग्राफ्रा संगासिनो दङ बेदरा ओरै सारायसे संगासिनो दंबावो नै बेलाय नै सारायसे है बेदरनि टेनसन गैया नांगौलानो लायखायो ने एभेलेबेल अमाबो गोगोम बुथारखादों मासे बिदि आरो दाउ जाग्राफ्रा दाउ जाबाय ओरैहाय नै गारिया ओमफ्राय जोंना नै चार्चनि लिडारफ्रा सफैजोब्बाय आदामोनाबो दहन सफैलादों औ दा दिनैहाय सानजौफुनि सेसनखौहाय एसे देखायनोसै आं नै ओरैबो दंफैसै दा बिराद गोबांसिन आरो जोंनियाबो मामुलि नङा मथा मथि जोंनिया बेसेबां थांखोमोनलाय आदा माबाया मण्डलिया मण्डलिलायनो हायोबा न'खरा औ 76 जाबाय आरोखि ओमफ्राय गोबां गुबुन जाबावला 80 प्लास जाहैनायसै आरोखि होबाय अमा खर'आ नै जोंनिया फेनि जायलाने दांगासिनोखा दा नै फैसा आग्लायलायखाबाय हाव गोलायलायखासै नै नुवाखै मा मावो नै ओमफ्राय दुम्बा सावनाय 30 थाखा दालनि फानदोंनो नै रोंदों फेनिजे जायलाया होद बेलाय माथो सिनि गोनांलाय माथो देन्जारलै खानाया आयु कास्टमारफ्रा लेटल'खा नै दे मा है जाथ'लै बाबु दे जायगा गैया नै माथबो गाज्रि मोनलाबो दुखु दा मोनसै दे एला बे जानाय दां होद जाथ'लेनदां जायगा गैले बागि दा ओरैहाय हाबलांनायसै आं नै बरियाल' फांखादों सावनानै दिनैहाय बिराद मानसि जागोन रबिबार ना 8 तारिख रबिबार सानजौफुनि सेसनखौ आं एसे देखायनोसै दिनैहाय नै बे बाजारा बुंजोबनानै दं नै मथा मथि दा गिर्जानि टाइमसै गिर्जाथ' मोननै खालामनांदों सेंग्रा सिख्लाफोरनिखौ आलादा खालामदों साहाथिंजाय ओमफ्राय पेरेन्टसफोरनिखौहाय ओरैहाय खोलाहा बानायबाय आरोखि मेन पेन्डेलजोंहाय नै आलासिफ्रा बिसोरनो नायदो नै साब्रै लादा जनाखौबो नुबाय लादा फिथरखौबो नुबाय ओमफ्राय हाखौ लांनायसै बे बुस्थुखौ जानांगौलै नुबाय दा बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएसन दा बे गेट जाहैबाय आं हाबलांनोसै सिङावहाय नै गोबां मानसिफ्रा फैगासिनो दङ नै ओरैबो दङ माबाया डेलिगेट थाफैनाया मथा मथि देग्लायनि बोसोराव डेलिगेटना खम आरोना मानो होनना बुङोब्ला दानि फैगोन बोसोरावनो 100 बोसोर जानो थांगासिनो दं नालाय सेन्टिनारि दा बे 99थि एनुवेल कनफारेन्सआव एसे खम जादों आरो मानसियाथ' नङा माबाया डेलिगेट थाफैनायफ्रा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय नै ओरैहाय फुरा सेल्फि जन गोजायो सेल्फि लालादों मादों दा गिर्जानि टाइमाव बन्द' जागोन आरो बियो गोबां सेल्फि लालादों बेवहाय देग्लायनि बोसोरावहाय सेल्फि जनखौहाय एसे फिसा बानायदों आरो खालमासिथ' बिराद गिदिर जागोन नै बेयावहाय जानाय नङा बै सोनाबजों दुब्लिबारियावसो जाहैगोननो मिनिमाम बे BBCAनि सिङावहाय 280था मण्डलिफोर दं नालाय जुदि 280था मण्डलिफ्रा डेलिगेट थाफैजोबनांगौब्ला आधा बिगा खुरि हा लायोब्लाबो 140 बिगा नांखागौ ओमफ्राय बेबायदिनो गोबां डेक'रेसन सेल्फि पइन्ट बायदिसिना बानायगोन
ओमफ्राय स्टेशन गोगोम जागोन मेन पेन्डेलनि गेट जाहैबाय बियो नै दिनैहाय सानजौफुनि सेसनखौ आं एसे देखायनोसै मानसियाथ' बुंनानै दंखासैयानो नै आं सिङाव हाबलांनि सिङावहाय जायगायाथ' फुरा बुंजोबखाबाय नालाय ओमफ्राय दा बायरावबो थानांबाय नैबेयावहाय बिराद गिदिर डिसप्ले दंखायो माने बेयावबो नायनो हागोन आरो दा गोबांथार नैबेयावबो खोनासंदों आरो इसोरनि बोसोनखौहाय नै ओमफ्राय नै डिसप्लेया बेयावनो बिदियानो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दं आरो दा बायरावबो होनांबाय ओमफ्राय नै हाब सेलफि जनाव बुंजोबबाय नै सेलफि लानायफ्रा नै उफाय गैया फट' लानायफ्रा बुंजोबबाय नै आरो दा गिर्जागलाथ' दा बुंबावसै बे बुंजोबगोन आरो भलन्टियारफ्रा बादा होलाबो हायाखिसै फट' लानायफ्रा नाव फट' लानायनि स्टाइलफोर नै मोजांथार बेयावबो सिनारिया मोजां मोजां बानायदों ओरैबो फट' लादों ओमफ्राय सेंग्राफ्राबो जों लाइनल' जिरायना दंखायो हनै नै बिसोरबो फैलायदों नोंबो अरुणा बिनानाव डलारनि फिसा जाबाय दा नोंबो ओरैनो नायदो नै फट' लानायनि स्टाइलफ्रा फट' लानायनि स्टाइला जा मोजांखामोन आथिं थिखांलायनायनि बैयावबो बुंजोबनानै दं आं नायहरखोमादों बेयावहाय औ नायहरदों आं नै बेयाव फुरा
नै जोंना बिनानावाबो फैदोंमोन समायनाथारना औ नै माथो नोंबो फैदों औरा जहार ए जहार